नोंगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे मावथांखि बड'फा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि जायखौ बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज इंराजियाव। दा बियो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बानजायनानै 16थि जाबाय। दा बेखौनो जागायजेननायनिफ्रायनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो 13 बोसोरनि सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बे बादायलायनायखौ बोसोरफ्रामबो होबोबाय थादों। जों मोनद' जिल्लानि सिङावहाय मोनद' दखरा दं, मोनद' दखराखौ लानानै जे बादायलायनाय बिथांमोना खुंबोबाय थादों। दा जों नुबोदों जे बे जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव मोनद' दखरा दं, मोनद' दखराया मैखोमै बाहागो लादों आरो दिनै खोब मोनसे गोजोननायबो मोनदों जे जोंनि गामि सिंनिफ्राय खना खनलानिफ्राय जे जोंनि उन्दै उन्दै फंबायमोनहा जे गेलेनायाव खोब गोसो होदों आरो मोजां गावनि गेलेनायखौ दिन्थिफुंनो थाखाय मोनसे प्लेटफर्म मोनदों। दा बियो जोंनि थाखाय जों खोब मोनसे बाख्नायथाव हाबाफारि आरो बेखौ मा होनो जोङो उननि समावहाय आरो मोजांनिफ्राय मोजांसिन गेलेनायखौ जों लांनो नाजागोन। दा बेवहाय जोङो आनसलिकनिफ्राय बे जिल्लानि सिङावहाय मोनद' दखरानि गेजेराव बादायलायनानै जाय देरहासार जागोन आरो जाय आनसलिकनि गेलेगिरिफोरा मोजां गेलेगोन बिथांमोनखौ जोङो बासिख'नानै मिरुनि मोनसे बादायलायनाय जाबावगोन गासै जिल्लाफोरखौ लानानै। दा बेयाव धेमाजि जिल्लायाबो बोसोरफ्रामबो बाहागो लायो। दा बेबायदिनो बिथांमोनहा जिल्लाया मिरुनि जि बादायलायनाय बे बादायलायनायाव बाहागो लाहैगोन। देग्लाय मैखोमै बाहागो लाहैगोन बिथांमोनहा, बेखौ जों मिथिनो मोनदों। दा दिनै जोंनि ट्राइबेल माहारि एबा बर'फोरा जे गेलेनायाव जोबोद गोसो गुदुं आरो जोंनि ट्राइबेल माहारिनि जि देहायारि दाथाय बे एसे गोराखाय जों गेलेनायाव राफोद आरो गेलेनायाव जों बांसिन फुटबलखौ गेलेनायखौ जों नुयो जोंनि बर' लाइमोनफोरा। दा बेवहाय जोङो गाव गावनि जिउखौ दानो थाखाय जों फरायनायनि अनगायैबो गेलेनायजोंबो जों जिउखौ दानो हानाय जों गोबां बिदिन्थि हिसाबै नुबोदों। दा बेखायनो जोंनि जे मेल मिटिं आरो गेलेनायफोराव जों गेलेगिरि फंबायमोनखौ जों खावलायदों जे गेलेनायखौबो मोजाङै गेलेयोब्ला जों गाव गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हायो। दा बेनिखायनो नैबे आन्डार-13 फुटबलनि गेजेरजों जोंनि जे फंबायमोन बे फंबायमोना जाहाथे मोजां गेलेनानै इयुनाव बे आनसलिक टिमनिफ्राय जिल्ला टिमाव सेलेक्सन जायो, जिल्लानि टिमनिफ्राय सेलेक्सन जानानै मिरुआव सेलेक्सन जानानै उननि समावहाय आइ लिगाव गेलेनो हायो बा इण्डियान टिमाव सेलेक्सन जाहैगोन, बेनि उनाव इन्टारनेसनेल गेलेनो मोनहैगोन। दा बैफोरबायदि नैबे फिसा फिसा प्लेटफर्मनिफ्रायनो थांनानै जोंनि गेलेगिरिफ्रा मुंदांखा जाहैनो हागोन। बेबायदि प्लेटफर्मखौ लानानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा बे हाबाफारि फुटबल गेलेनाय हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थादों। रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय सिगां हामलायनाय बावहरबाय। बे समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों नोजोर बोनानै 13 बोसोर सिंनि जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जोबथा बादायलायनाय, बे जोबथा बादायलायनायखौ सिमेन्टसापुरि गोजौसिन नैबे गेलेग्रा फोथाराव दिनै होदों। बे होनाय उद्देশ্যआनो जाबाय जोंनि उन्दै उन्दै लाइमोन सेंग्राफोरखौ बा लाइमोन हिनजावसाफोरखौ जोङो दिनै मोजां जि मोनसे जों उद्देश्य लादों बे उद्देश्यजों जोङो लांनो सिन्था खालामबाय थादों, जाहाथे बे लाइमोनफोरा जाहाथे फैबाय थानाय समफ्राव गावनि थांखियाव सहैनो हाथों आरो जोंनि जिथु ड्राग्स जि फेग्रा मुवा बेसाद, बेफोर मुवा बेसादफोरखौ जाहाथे जानगाराव थाथों। बिनि थाखायनो जों माखासे बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिजों जों माखासे मिसनखौ लादों। बे मिसनाव नैबे जोलुर गेलेनाय हाबाफारियाबो गोग्लैयो। जोङो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जेराव नैबे जिल्ला जिल्ला गेलेहोगोन, बे जिल्ला जिल्ला गेलेहोनायाव जोंबो बाहागो लाहैगोन। जों दिनै बेहाय मोजां मोजां गेलेगिरिफोरखौ जों बेहाय सेलेक्सन खालामगोन आरो अलरेडि जोंना सेलेक्टर दंफैखायो, जों खालामगोन। आरो बेहाय जिल्लानिफ्राय जोङो पार्टिसिपेट खालामगोन सेन्ट्रेल लेभेलाव जेब्ला पार्टिसिपेट खालामो बेहायबो जुदि सेलेक्सन जायोब्ला बड'फा एफसिआव बे सुबिदा होनाय जागोन सेन्ट्रेला। बड'फा एफसिआव गेलेखांनायनि उनाव बे मोजां मोजां क्लाबफ्राव गेलेहैनो सुबिदा मोनगोन आरो बिदिनो
गावनि जिउखौ माने गावनि जिउखौ खांहैनो हागोन आरो मोनसे समाव धेमाजि जिल्लानि सिङाव मोनद' दख'रा दङ बे मोनद' दख'रायाव मोनब्रै दख'राया बादायलायनाय लादों बादायलायफैदों मोननै दख'राया माखासे उसुबिदानि थाखाय बेहाय बाहागो लाफैनो हादिया माखासे नैबे दैज्लां बोथोराव माखासे फिल्ड गैया आरो माखासे गथ'फोरा फिल्ड गैयिनि थाखाय प्रेक्टिस गैयिनि जाहोनाव दिनै पार्टिसिपेट खालामनो हायाखै बेनि थाखायनो दुखु फोरमायदों नैबे दख'रा मोननाया जाहाथे फैबाय थानाय समाव बे दख'रा मोननायनिफ्रायबो जाहाथे बेहाय बाहागो लाफैनो हायो बेखौ आङो मिडियानि गेजेरजों आङो बिसिमाव फोरमायबाय दिनै नोङो गेलेनायाव गोसो गैयै जानाथ' बेनो दा मबाइल ससियेल मिडियानि जुग दिनै दानि लाइमोनफ्रा बांसिनानो दिनै मबाइलजों मबाइलाबो मोनसे निसासो नालाय दा मबाइलजोंनो दा सोबजागासिनो दं आरो दिनै मेगननि नोजोरा खम जालांबाय दिनै बे मबाइलजोंनो दिनै बे मबाइल नायथाबाय थानायनि जाउनाव दिनै गेलेनो गोसो गैला दिनै दुनियानि जा बाथ्राफोर दङ बे ससियेल मिडियाआव बे मबाइलनि दारैनो दिनै नुजोबो दिनै नोङो गेलेनायाव गोसो गैला दिनै गायनाय फुनाय मावनाय दांनाय बायदिसिनाफ्राव दिनै गोसो गैला दिनै नोङो बिनि राव फाव माखासेफ्राबो गुनफोराबो दिनै खमायलांबाय दङ दिनै प्रेक्टिकेल गैयिनि थाखायनो बेफोर माखासे गुनफ्राबो दिनै गोमालांबाय थादों आरो दिनै नोङो पुलिस मिलिटारिफोराव दिनै साख्रि मावनो गोनां दिनै माखासे लाइमोनफोर दङ बे लाइमोनफ्राथ' दिनै बुहुत खमायलांबाय थादों दिनै गेलेनायाव जुदि आखा फाखा जुदि जानायमोनब्ला फिल्डफोराव जुदि सानफ्रोमबो खारनाय बारनाय जुदि खालामबाय थायोमोनब्ला हयथ' दिनै जोंनि बर' हारिनि गेजेरावबो गोबांथार लाइमोनफ्रा दिनै साख्रि बाख्रि मावनानै गावनि जिउखौ खुंनो हागौमोन दा जि नुबाय थादों दिनै ड्राग्सनिसाय मोनसे गिदिरसिन दा निसाया जादों दा मबाइलसो दा मबाइलावनो दिनै सानफा गाहाम हरफा गाहाम गोदो हाबनानै दिनै थाबाय थायो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर दिनै बैसो गिदिर निसा होनब्लाथाय दा बुंनो थाङोब्ला दा मबाइलासो आरो दिनै मबाइला थिगानो दङ मोजां खिन्थु माखासे समाव गोबांथार गाज्रि आरो नैबे मबाइला दिनै नांगौ बाथ्राफोरखौ जोंथ' लानो रोंला नाङि बाथ्रा बा भिडिअ माखासेफोरखौ जों ससियेल मिडियाआव दिनै नुयो नायो हगारो दिनै बिदिनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो दिनै गोबांथार गेग्रेबनानै दं आरो जुदि बेफोर निसाफोरखौ जुदि गारनानैब्लाबो दसे सम जुदि फिल्डआव जुदि प्लेग्राउन्डआव जुदि ओंखारबोनानै खारनाय बारनाय प्रेक्टिस जुदि खालामोब्ला हयथ' फैबाय थानाय समाव जोंनि बर' हारिनिफ्रायबो गोबांथार लाइमोनफ्रा साख्रि मोननो हागोन आरो गावनि जिउखौ मोजाङैनो खुंलांनो हागोन आरो फैबाय थानाय समाव आं बेखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरसिम बे मेसेजखौ आं होबाय आरो